वेलकाम टू डी ब्लॉग माने दिनैनि जाहैबाय बाथ्राया नै फुख्रियाव माने मा खामानि सोलियो आरो माने नै फुख्रियाव मा जागोन बिखौ आं गासैखौबो नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबा मोजां मिथिगोन। माने नै जायगायाव आन्ध्र प्रदेश नैबे जाहैबाय बरिं दै बरिं माने इनिफ्राय दै ओंखारो नैबे तार लाइन फैयो कारेन्ट सिङावनो माने मटरा इउ फिट थाखाय माने नै सिङाव नैबे जाबाय हेड मटर कन्ट्रल खालामनाय आरो जेनेबा सुइच नैखौ अफ अन खालामनाय नैबे गोज्जाया अफ नैबे अफ माने गोज्जाया बे गोथाङा अन माने इखौ डाइरेक्ट अट'मेटिक खालामना दोनदो लाइना फैखाबा माने गिदिंखायो माने जेनेबा लाइनखौ होनाय लोगो लोगो बे गोज्जाया अफ बे अन माने बि बस्थाखौ मानो होनाय जादों जेनेबा अखाफोर होबाथाय माने बियाव सर्ट जाया कारेन्टआ बिनिखाय बिखौ बस्थाखौ होनाय जादों। नायलासन माने नै फुख्रियाव मा होयो जानोबा नाथुना फिसियो दा नाथुना बर्तमान एगारथ'वाखै नैबेबो गोदोर मटर बियो माने हाखराव दै सोनांगौ माने साफा दै नै फुख्रिनिफ्राय दै सोगोन इयाव इनिफ्राय मुलि होलाय माबा माबि होनानै माने साफा खालामगोन बियो माने हाग्रा साग्रा हाबगोन धुलो बाला हाबगोन होननानै बेखौ माने इयाव बै नुनाय मुस्रिखौ माने होनाय जादों। माने बे मुस्रिखौ होबाथाय माने धुलाफोरा फाया बिनि थाखाय इखौ मुस्रिखौ होदो बेनोसै माने मटरा नैबेनो जाहैबाय कन्ट्रलमेन माने पांखा फुरो थानाय पांखाफोरखौ बि फिदिङो आरो जेनेबा नैबेनो हेन्देला ओमफ्राय एक नम्बरा जाहैबाय जनेटर बा साथिं थिखानांगोन आरो जिर'आ निउट्रल वाना जाहैबाय कारेन्ट सिंथिंबा कारेन्टथिं जागोन आरो जेनेबा बिखौ होबाथाय पांखाया गिदिंगोन। नायलांदो मा जायो माने पांखाखौ माबोरै फिदिङो नोंथांमोननो खिथिगोन। नैबे जाहैबाय पांखानि कन्ट्रल माबा बक्स आरो जेनेबा बिनो बक्सआ पांखानि नैबे अट'मेटिक बक्स होनना बुङो बिखौ बि अफ अन दोङो आरो अट'मेटिक दोङो बेनो नै सिंनिया जाहैबाय अन सानिया अट'मेटिक इबे गोजे अफ इबो अन डाइरेक्ट माने बिनिफ्राय डाइरेक्ट पांखाया थाङो आरो जेनेबा लाइना पांखाखौ नायलाङो बस्थाखौ होनसै खोबनानै नायदो पांखाया बिनो गिदिंगोन जानोबा माने पांखाखौ फिदिंथारनांगौ फिदिङाबा माने जाथ्रा नाथुनाया नङाबा थांनानै थानो नङा माने ओइ स्टार होनोसै जानोबा कारेन्टआव होबाय सिङाव डाउनाव नाय गिदिंदो माने नाय बे दाने जेरै गिदिंदो दैमा बायदि माने बुस्थुआ दैया गिदिंबाय थानांगोनलै दैया जेरै बोहैयो दैमायाव बिदि बोहैयाबा माने नाथुनाया थाया माने थायो थानायालाय माने गफंजोबो नाथुनाया माने गफंबा नाथुनाया माने थैयो ओमफ्राय आरो बे दाउब' बायदिसिना दाउफोरा माने गफंना थाबाथाय खेबखांना लाङोलै ओमफ्राय दैया जेनेबा दैमा बिदि गिदिंबाय थाबाथाय नैबे दैया गिदिंबाय थाबाथाय गुल गिदिंबाय थाबा माने नाथुनाया दै सिंथिं माने खारबोबाय थायो गेलेबाय थायो आरो जेनेबा ओइ मोनसे पांखाखौ नुदों नै मोनसे पांखाखौ बिनि दैखौ इजा लाबोनाय जोंनि पांखाया दैखौ लाबोनो ओरै फिदिंलायबाय थागोन आरो दैखौ होमबानियानो बेनो कन्ट्रला नैखौ कन्ट्रलैबो नै गोज्जाखौ थुना दा अफ जागोन ओमफ्राय गोथांखौ थुना होबा जेबो जाया बेनो अफ जासिगोन नायबानो जाबाय अट'मेटिक खालामना दोननानै माने गोज्जाखौ अट'मेटिक जाना थाबाथाय गोज्जाखौ थुबा अफ जानो हाया बेनिखायनो गोथां खोबसे थुनानै गोज्जाखौ थुना होबासो अफ जायो। सान्दुं गोसा नालाय बाहाय ब्लार टाइमनि जालांदों इनो अफ जाबाय बेनो माने गोज्जाखौ थुग्रोना लानि थुसथाबना लानांगौ बाहाय थुसथाबना लाखांनायनि उनाव गोथांखौ थुनाबा दानो गिदिंबाय नायदो बेनो आरो माने बुस्थुआ बिदिनो फिदिंबाय थानांगौ जानोबा बियावनो नाथुना एगारगोन जानोबा एगारथ'वाखै माने ओरैबायदि साफा जानांगौ दैया माने सुइमिं पुला जेरै साफा सुइमिं पुला ओरैबायदि साफा जानांगौ दैया गोजों जाखायो मुलि होगोन माने ग्रिन कालार जानांगौ आरो दैया माने बेलेग कालार जाबाथाय नाथुनाया बेमार जायो भाइरास जायो माबा माबि जायो बहुद बिदिनो माने दैखौ खानथाम खानब्रैदो चेक खालामबाय थायो माबा बायदि मा होनो बेमार जेरै मानसिखौ बेमार नायो बिदि चेक खालामबाय थायो आरो माने बाहायबो माने लेथ्रा थानाया दा बाहाय बांला लेथ्रा दङ इखौ साफा खालामलांगोन साफा खालामथ'वाखैनो माने हाग्रा बंग्रा इफोर एखे थाखानो हाया ओरैबायदि साफा सुइमिं पुल बायदि जानांगौ
नानिया खाराबाबो जेबो नङा खिन्थु ना थुनानिया ओरैबायदि साफा जानांगौ मजबुत माने फाटा फाटि जानांगौ नङाबा ना थुनायानो जाया बेयाव बाखि जियानो हक नैखौ नायदो नैबे मा जिनिस नोंथांमोना नेक्स्ट मोनसे भिडिअ खिथिगोन मानो होनबा नै मोनसे खामानिया दानो जाथ'वा बे मोनसे बुस्थुआ नैबे नेटा बिखौ माने नाथुना एगारबासो बे खामानिया जागोन बे बुस्थुआ माबायदि जायो माने नोंथांमोनखौ नेक्स्ट मोनसे भिडिअ खोन्थागोन नैबे केबलजोंनो माने गासै माने जिं जिङाव मटर थानायफोरा नैनिफ्राय नैबे हेडलाइन नालाय नै हेडलाइननिफ्राय बे मिटार बक्सआव लाबो माने माबाखौ कन्ट्रल बक्सआव नैनिफ्राय कन्ट्रल बक्सआव लाइना फैनानै बे तारजोंनो थांनानै नैबे मिटाराव थाङो बे मिटारनिफ्राय थांनानै माने बेयाव जिं जिं मटर दङ नालाय हाखराव मोनथाम मोनब्रैसो मटर दं मोनथाम मोनब्रैनि बारा जागोन बे माने मटरा गिदिंगोन आरो बैनो नावा बेयाव नावआव गाखोनानै माने बायदिसिना मेडिसिन आदार माबा माबि सारनो गोनांबा सारनो गोनां आरो बे मोनसे नावदो नैबे दिरुंजों माने खुनु इयाव बैथा सैथा गैया गन सनदो नारनो गोनां गैया नै दिरुंदो माने गसंनानै बोयै माने हारसिंनो हायो बे दिरुंदो बोयै माने आदारखौ सारनांगौ जेनेबा आदारल' नङा मेडिसिन माबा माबि सारनो गोनांबा माने हारसिंनो सारनो हायो नेक्स्ट मोनसे भिडिअ गासैखौबो मोजां खिथिगोन माने माबोरै सारो हारसिंनो माबोरै नावखौ दिरुंदो गसंनानै फेमालि नङा दिया बे दिरुं मोनसे दोंसेदोनो नाव बोलांनाया सहस नङा आंबो फार्स्ट टाइमाव बिराद कन्ट्रल गैयाजासे जालायदोंमोन मथिबा बेंखा बेंखि खारलांदोंमोन बैयालासे थांनाया धेमालि नङा रोंगौना हाबा टेनसन गैया न' टेनसन न' प्रब्लेम माने बेनो आरो माने बुस्थुआ नाथुनानिया कारबारा बहुत डेन्जार दे जोंनि गामिफोराव जाया बेफोर माने बहुत खरसा जायो बहुत थाखा नांगौ नङाबा नाथुना फिसिनो हाया नङाबा जों खांख्राइखौनो फिसिनो हाया नाथुनाया गोजाननि खुरा नायबारो सोरगिदिंनो खेबसे गिदिंनानै खिथिनि नोंथांमोना नैयाव नाथुनाखौ बोरै फिसियो माने फुख्रिया बेसें माबोरै गुवार मोननै माने फुख्रिया ओइ मोनसेया बांसिन गिदिर नै मोनसेया फिसा नै आदारफोरा एसे खम जागोन नाथुनायखौबो एसे खम एगारो नेक्स्ट मोनसे फार्स्ट हाखराव ओरैबायदि जागोन माने मटा कारबारा बेनो आरो बहुत माने जानो गोनां किसुमान खौरां दोङो खिथिनो गोनां दोङो आरो माने खौरांबो दोङो जानो गोनांबो दोङो बैनि लोगोआ बेयो माबा ना नायबाय दं माने बिराद गिदिर मागुर ना दोङो खल ना दोङो खिन्थु गिदिर नाफोरखौ इसोर मानसिफोरा जानो रोङा माने गियोसो ना मुयोसो मिन्थिया खिन्थु ना गिदिरफोरखौ जाया माने इसोर जों हिलायना हायो बेफोर नाखौ मोनबाथाय बैथिंबो नाहर बैफोर हाखरफोर फुख्रिफोर नुहुरनायाव माने बेलेग मालिकनि माने नै ओरैबायदि माने नाथुना सालानि ना पंकज रौ सान्दा माबा माबि नाफोरा जोंनि आसामाव जे थाङो बेफोर नाया बाजार दखानफोराव फाननाय नाया बेफोरनिफ्राय थाङो माने नाथुनायाल' थाङा नाथुनाया बिराद गोजान आमेरिका जापान माबा माबि लण्डन बेफोराव थाङो माने सालानि नायाल' जोंनिथिं थाङो माने बेफोरनो नैनिफ्राय हमनानै कम्पानियाव थांगोन कम्पानियाव पेकिं जानानै माने जोंनि आसाम माबा माबि जायगायाव थाङो आरो जेनेबा बेफोरबायदि माने जानो हाया दे जोंनि आसामाव बेफोरबायदि नाथुनाखौ बायना जानो नाथुनानै केजिनि दामा 600 700 800 थाखा बोरमा बेदराबो हाया बे आं खमसो बुंदो दामखौ नाथाय बहुत दाम नाथुनाया बहुत बाहेरायाव थाङो माने नायाल' थाङो जोंनियाव माने नैफोराव नानि मा बुंनो आरो पंकज नाफोरा जिबनाव जों नुवाखैमोन माने बहानिफ्राय नुयोमोन हागरनिफ्रायसो दिखांना लाङो नंदोंमोन नाथाय हागरनिफ्राय दिखाङा माने आन्ध्र प्रदेशआव नानि थाखाय बिखात माने जिथु सालानि ना नैनिफ्रायसो लांनाय जायो माने गिदिर ट्राकाव बरफ होनानै लांनायनि कम्पानियाव माने पेकिं जायो 30 केजि 40 केजि बेफोरबायदि नाय ना जागा माने बिनिल' कामखा माने बेलेग काम गैयानो नायदो माने जानला मानला दैखौबो सोनो हाया बे हाखरनिफ्राय मोनसे हाखराव पाइप लांनानै बोरै होनाय जादों नाहर माने नै फुख्रिनिफ्राय नेक्स्ट मोनसे फुख्रियाव माने दै रानबाथाय माने दै बाहाय सोनो गोनां जानला मानला होबाबो जाया नै थोंख्ले फांसे दं माने इखौ गाबोन हिलायनांगोन आन्ध्र प्रदेशआवबो थोंख्ले दोङो जों साननानै मोनाखैमोन माने थोंख्लै होमबा माबोरै मोनो नोंथांमोना कमेन्टनि खोन्थाहरसन माने थोंख्लै मोखैखो जाना माबोरै नाङो नुनानै माने थोंख्लै दंफांखौबो खिथिबाय नैबे पांखाया जिथु गोजाननिफ्राय खिथिहरदोंमोन नालाय नै पांखायानो नाय बोरै माने गिंग्रा नै पांखायानो माने दैयाव गिदिङो
बेनो माने इन्जिनखौल' बयाखै मटर बयाखै नैबे पांखाया बे पांखायानो आरो मटरखौ दा बर्तमान बहायथ'वाखै नै मामर जानाय गेजेराव माने मटरखौ बहायो माबोरै बहायो नेक्स्ट मोनसे भिडिअ खिन्थिगोन नैखौ बुंनाय जायो ट्रे बेयावनो बायदिसिना मेडिसिन सारनो गोनांबा सारो नैबे दा लेथ्रा देसन गारना दोनदो खेबसे ना हमखांबाय नैयाव खेबसेल' नङा सिगांबो बहुद हमखांबाय नै ट्रेयाव लानानै माने नावनि गेजेराव लानानै बिदिनो आदार सारनो गोनां जायो आरो जानोबा मोनसे बाथ्रा लोगोफोर आन्ध्र प्रदेशनि माने गामि न'खरफोरा ओरैबायदि धनि माने नैयाव हाजिरा जिखुनु खामानिफोरानो माने ओरैबायदि दाम माने जोंनिथिं खानथाम हाजिरा मावबा बिसिना खानसेनि हाजिरायानो बेसें माने न'फोरखौ नायना गासैबो माने साब धालाय माने टिंनि सिस्टेमनि बेफोरबायदि नङा माने अनलि साब धालायल' माने रावबो दुखिया नाय जातियानो गैया माने नैयाव सब गासैबो माहाजोनानो गोजा नायना सोर बुंगोन बिसोरखौ दुखिया होननानै माने पुरा मालिक बायदि माने हाजिराफोरा ओरैबायदि दाम आरो बुस्थुनि दामखौथ' बुंखानो नाङा माने अर जोंब्लावनाय बायदि जिगाब फुजि जोंनाय बायदि माने नायस'नाय बै गेटखौ नुदोंना नै बोरैबा माने गुफुर नुनाया बे गेट नै गेटआ बेखौ माने बिसोरनिया माबा भगबाननि माबा मोनसे बानायनाय आरो मोना आरो फुङाव ओइ माने मा होनना बुङो बेखौ रं नङा देलाय फिथा गुन्दै टाइपनि माने आटा माबाबोदो बिखौ माने बिदि माबा बिबार सिबार लिरनानै माने फुंनि टाइमाव आरो मोना टाइमाव होयो नैबे जाहैबाय बस्था बियो माने संख्रि दोङो बेयाव माने नाथुनानैयाव दैयाव संख्रिबो होनो गोनां संख्रि नङा बायदिसिना होनो गोनां माने इउरिया पटास माबा माबि इदिनो नेक्स्ट मोनसे भिडिअ खिथिगोन नङाबा बांसिन गोलाव जायो भिडिअआ नेक्स्ट मोनसेयाव मा नांगौ गासैखौबो मोजाङै खिथिगोन माने बाय दिनै इखिनियानोसै आरे भाई साहाब बाय नङा र' आसोल बायबाया दासो जासिगोन माने जों ओरैबायदि खालामदो आसामनि कारबारखौ माने आन्ध्र प्रदेशआव फैनानै जों ओरैबायदि लाइ बिलाइ थनबाय दोङो माने लोगोआ जाहैबाय बुस्थुआ माने दिनै ओरैबायदि फिथा जानो मायदो माने थालिर फिथा होनना बुङो बिखौ दिरुङाबो जिगाबनि नालाय थायाखै माने नायस'नाय माबोरै बोनस्रोनो गोनां जादो लागायनानै दिनै माने आन्ध्र प्रदेशआव थालिर फिथा आन्ध्र प्रदेशनिफोरा दहाय मानसिफोरा सोंदो माने बिखौ मा खालामगोन होनना बुंदोंमोन जोंखौ माने जों फुजा खालामगोन होनना बुंदो दिनैनि तारिखखौ जों माने बेफोरबायदि फुजा खालामो होननानै माने थगायना दोनबाय माने जाय होनना मिथिबाय बिसोर थालिरफोरखौ गायनाय नङा